दा फुरा जाम जाजोब्बाय ट्रेननि थाखाय ट्रेनानो बाजिबायनो दा नायनांसिगोन लकेसनखौ जा थांनो हागोन ना हाया माबाथिं दे बोरसि दैमा ब्रिज दैमा आरे बिराद जाम जाबाय माने ट्रेन ना माबा थाबथानो दं सिगाङाव मा ट्रेन बा थाबथाखो मानसिफ्रा ट्रेन थाबथादों होननानै दं आरो दाथ' ब्लक जाबाय बोरै थांबावनो लामाया अबायापुरि खाथियावनो ना अबायापुरि मोनैनि सिगां मा जराव बियो आयं जायगाया बुरियानो बियो दा फुरा जाम जाजोब्बाय ट्रेननि थाखाय ट्रेनानो बाजिबायनो दा नायनांसिगोन लकेसनखौ जा थांनो हागोन ना हाया माबाथिं बेगथिं टाइम बड'लेण्डआव फैनायावनो बादि जानांबाय मा जाबावनो लोगोफोर माबा ट्रेन बाजिदोंनो माबा बाजिदोंनो माखासेफोरा घुराय घुराय थांजोबजोब्बाय गारिफ्रानो दा थांनो हागोन हाया नायनोसै एसे आगबार होननानै हाब्लाथ' मोजां खोथा फार्स्ट टाइम बड'लेण्डआव फैनाय ट्रेना बोरै थाबथारनांगौ जायो गोदोनि दिनाव लामायाव खारगासिनो दं मोनसे लामायाव बाजिनानै दं मा जाबावनो थांनो हाखि हाबावगोन ट्रेना माने जाम जानानै होबाय जा माने थाबथानानै होबाय गेजेरावनो लामा गेजेरावनो दा थांनो हायाखै दा गुरायफिननांबाय आरो गुरायफिननानै लकेसन नायनानैसो थांगासिनो दं दा बोरै माने अबायपुरि माने टार्निंआव बोरै सहैगोन बेखौ माने लकेसन नायै थांगासिनो दं नैबादि लकेसन नायै थांगासिनो दं दा जों लोगोफोर नै अबायपुरि मोनैनि सिगां जे मोनसे लामा मोनोमोन ना बे लामाखौ जों हाबायसै माने बेक जानानै फैफिनबाय ट्रेनाथ' ब्लक जाबाय मा खालामबावनो उफाय गैला दा बेक जानानै फैफिननानै जों नै अबायपुरिनि मोनैनि सिगां मोनसे मा गामि होनो माने बेखौ हाबलांसो नै लामाया जा बेथ' गलपारा रड जाहैबाय जों रिटार्न माने बेक फैफिनबाय नालाय सिदा बास गारियाबो इजान थांनांबाय हनै माने जाथ' माने ब्लक जाबाय नै बियो माने गलपारा रड नै दा अबायपुरि मोनैनि सिगां बे लामाखौ मोनग्रोयो बिथिं हाबलांसै जों डाइरेक्ट माने मा रड होनोमोन अबायपुरि मोनैनि सिगां हाथिगाव ना बलेगाव सोरबा मिथियोब्ला होनबानो जाबाय मोनहैगोन दे जानो फार्स्ट फैबाय दिनै बाक्सायाव माबा ट्रेन लामायावनो मा ट्रेन थाबथानानै दं बोरै जानो बोरैबा साखा गदों ना मा गदों नुवाखै साखा गनानै लामायाव गेजेराव ब्लक जादों ब्लक जानायखाय रिटार्न जानानै फैनानै माने कुर्टिंजों फैनानै हाइरड लामायाव बरपेटा रड सारियालि मोनबाय दा सामायनो माने 50 मिटार पार हल लामायाबो बारबाय जोंबो मोनफैबाय गारिया ट्रेना बारबावबाय नुवाखै ओमफ्राय जोंबो नै ट्रेन गैलानै एला क्लियार हल আমি মানে অলপ রুখিলে দুখন আহিবলে হয় এনে ঘুরাহে হল জি হল এনে তেল খরচ मा जानो धुला खाबा गेलाम रे फले मारा सारियालखौ बारबोबाय जों दा फैनो माने जों फन फैनाय लोगो ट्रेनबो गैलाब्रा बाजिनायाबो खारगारबाय एसे नेबावब्लानो जों फैनो मोनसिगौमोन दावनो ओरै घुराय गारबाय ओरैसो थाव खरस जाया मा देखायदोंलै दिनै नै श्रीरामपुर बङाइगाव थांनाय रड ओमफ्राय बिजा माने श्रीरामपुर आरो बङाइगाव थांजायो जानो ओमफ्राय जाहैबाय बाक्सा मसलपुर दोनलांबाय दा मा होनो बेयो श्रीरामपुरजों माबाखौ मा होनो बङाइगाव थांनाय रडखौ बरपेटा रड मोनफैबाय दायो नै जा बिजिनि रड बिजिनिखौ बरपेटा होनलांदों गोबांसिन टाउन गेट 10 टाका फुसुंया itu आपल्याला मा गेट होनो मोजांनो आयं इंडिया गेट बिजिनि मा होनो आदा बिजिनि गेट इखौ मा गेट होनोमोन दासो गेट ना मा होनो
बारबोबाय फार्स्ट देखाय खिथाब्ला आङो बारबोबाय मिथिखायो दां बारबोबाय दा गेटखौ केमेरा थिखांनायखौ जोंखौ होनदों डाइरेक्ट मा खालामदों होननानै जेबो नङा थिखां जायो गोसो गोरबोनि आं मोजां मोननाय लांबाय नों आंनि गोसोखौ खावना लांबाय नों आंनि गोसो होबाय आं नोंनो गोसो गोरबोनि आं मोजां मोननाय लांबाय नों आंनि गोसोखौ खावना लांबाय नों आंनि गोसो बरपेटा रड माने सिगां ब्रिज माबा होनो नामखौ बेखौ बोरसि दैमा ब्रिज बोरसि दैमा ब्रिज बारबोबाय पाठशाला अभार ब्रिज मोनफैबाय दायो पाठशाला अभार ब्रिज बायो पाठशाला अभार ब्रिज नायाव पाठशाला अभार ब्रिज मोनसे बारा गोजान गैला आरो 1 घन्टा बड'लेण्ड जायगाखौ बिराद मोजां नुयो माथोलाय दिनैसो फार्स्ट टाइम बड'लेण्ड बाक्सा मसलपुर साइड होआलै बे बासालाय मा एथ' दाब्रायो माथोलाय बासफोराव हाय माबा गोजौ थारलै बोरैबानो आदै फैजानि नङा नै बियो थाङोनो माने बिजा आरो मा होनो बेखौ पाठशाला ना पाठशाला नै बिजा थाबोबाय आदै फैजानि नङा आदै फैजाजों मा माबा मेन्देला आदै मेन्देला थाबोबाय नङा थांगासिनो दा जों बाक्सा मसलपुर बाक्सा डिस्ट्रिक्टआव मोनफैबायनो दा मसलपुराव थांगासिनो आरो फैयैनो दा बरमा अभार ब्रिजखौ मोनफैबाय ओमफ्राय बरमा अभार ब्रिजखौ बारखांनायनि उनाव आगदाथिं ना आगसिथिं थांब्लानो माने मसलपुर टाउननि रडखौ मोनहैसिगोन जोङो बिथिं हाबलांबानो ना मा होनो नायलांबाय थादो लोगोफ्रा नामफोरखौ बुंलाबायनो रोङालां फार्स्ट टाइम नालाय माबा गुवाहाटि बादिसो मोनबाय आं फैयैनो अभार ब्रिजफोरखौलाय बिजाना मा सहैयो नै बिजानो मसलपुरा होलांसिगोन आरोना डाइरेक्ट हाबबाय दायो मसलपुर मोनहैसिगोन बारा गोजान गैला बिनिफ्राय कय घन्टा लागोन आरो आधा घन्टाबो मोनहैसिगोन मेन मसलपुर बरमा माबा अभार ब्रिजखौ बारबोनानै दा मसलपुर मेन रडखौ थांगासिनो दं मसलपुर फाइनालि जों मसलपुर टाउन मोनफैबाय दायो नाहरदै भुटान हाजोखौ गैथारला भुटाना बिनिफ्राय बारा गोजान गैला थेवबो सिजा थांब्ला मोननो नाङा भुटान हाजोखौ ओइ नुहुरबायनो नै मसलपुर टाउन ना मा टाउनानो एसे थांब्ला जा हाबबोबाय जों सफैमारबाय खेला जागोनाव खेला जाथ'वाखै दसे उनाव जागोन 8टासोआव जागोन नामा हरनि बुंनो हाथ'वा फैसाफोरखौ जमा हैग्रोनोसै फैसा जमा होग्रोनो मानसिफोर फैगासिनो जमा होनायनि उनाव खेला जासिगोन आरो नायलांबाय थादो खेलाखौ फैखांनानै हिसाब निकास बानायसिगोन फाइलखौ खेवबाय बेसेबां होनांगौ बेसेबां होनाङा बिसोर हिसाब खालामनानै होसिगोन आरो आयंमोना आयं हिसाब खालामसिगोन ना दायो दे आयंमोना डिलार सिस्टेमनि टिकेटखौ लांनानै दखान राननानै होयो बेनि उनाव माने कालेक्ट खालामनानै लाबोयो फैसाफोरखौ दा नै फैसाखौ कालेक्ट खालामखांनायनि उनाव बेसेबां जाखादों बेसेबां जाखायाखै बेफोरखौ हिसाब खालामनानै जमा होसिगोन आरो टाउनाव एसे माने बेरायनो फैदों दायो बाजाराथ' मोजाङानो बर'नि जायगा नालाय बड'लेण्ड मसलपुर बाक्सा डिस्ट्रिक्ट हर जाबाय दा जोंनि फैखानायाबो एसे मोनाबोखादों नालाय बेखायनो हर जाबाय भिडिअआ जोबोद गोलाव जालांबाय बानायनो सेकेन्ड डिसनि उनाव थार्ड डिस जासिगोन दा माने फार्स्ट डिसआथ' बिदि थाहैखाबाय आरो फार्स्ट डिस सेकेन्ड डिस
भिडिअखौ नायदोंमोन लाइक साबस्क्राइब खालामना हो जाहाथे आंनि चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामो होदो होननानै बयबो नेक्स्ट 30 डेसआव फल' खालामलायदो